कर'ना भाइरासआ मारै जाखोब्रा माथो न'आव थांमोनला फैसाबो गैला बेनोथ'लै फैसाबो लायनो मोनला बिदिजों मारै जानांगौ जाखो हस्टेल फिसाबोथ' साननै सानथामनि गेजेरावनो होनांसिगोन ना गाबोननो थांसै नामा औलै गारि मथरनि जाहा मेलायालाय बेखौ गाबोन नायनायसै थांमारगोन दा औ होमबालाय नों थाङोबा सानैजों थांसै ओमफ्राय भाइरासफ्रालाय मारै मारैथो जायोनो आसोल ए बियो चाइनायाव जाजेननाय बिराद गिदिर सन्देरग्रा बेराम मा फाग्ला बेरामब्रा बेलाय जानो लोंनो सुख गैया थानो सुख गैया बिदिनो जायो गाबोननो थांनांसिगोन न'आव थांबालाय मा सान्थिब्रा बाय मारैथ' जोनोम जायानो भाइरासआलाय बिदिनो चाइनायाव बिराद गोथां गोब्राम जिब जुनारफोरखौ जायोना बेनिफ्रायनो बिनि बिजानुआ सासेनाव हाबनानै सन्देरबाय सासे ओरै सासे बेनाव बिदिनो मारैथो सन्देरोनोब्रा आसोल बिदिनो बे भाइरास गोनां हारसिउनाय खदैफोरा नाङोब्ला बेनियावनो बारस्लायलाङो बेबादिनो सासेनिफ्राय सासे बेबादिनो बारस्लायलाङो आरो बारजोंबो गोसारो नामाब्रा आसोल डाइरेक्टलि बेथ' बारजों गोसारा बारजों लोगोसे मुवा बेसादावबो दान्दिसे सम नांनानै थायो आरोखि ओंखायनो सासेनिफ्राय सासे गोसारलाङो जाथावा लोंथावासो मोनलायलांबायलां आसोल बे जोंहा मादैनाव दखानाव पक'रा गुगुनि जाहैग्राया मारै जाहैबावनांगौ जाखो बेनिखायनोथ' बे ससियेल डिस्टेन्सफोरखौ मानिनांगौ जानानै फैदों बे मुखाफोरखौ गाननांगौ जानानै फैदों बारदेरनो हायैनि बेरामा बिनि गुजुनाय खदैफोरा नाङैनि थाखाय गाननांगौ ससियेल डिस्टेन्सफोरखौ मानिनांगौ बे लैखोनफ्रालाय बोरैथो जायोब्रा आसोल ए बियो बे बेरामा बियो गिबियाव गोदोनायाव गारामायाव मानलुनाय जायो गुजुनाय जायो बेबायदिनो साननैसोनि उनाव बारा जायोब्ला हां थोनो मोननाय जायो बेबायदिनो गोब्राब जालाङो डाक्टार जाथारोबाथ' बेनिफ्राय लावहैयोना आसोल बारा जाथारोबाथ' बेबायदिनो जाहैबाय दासिमथ' भेक्सिन ओंखाराखैना आसोल नोंनो दिहुनदोलै बेखौ हायो मुलुगनि गासै हादरफ्रानो नाजागासिनो हायाखै दाबो मारैथो बासायबावनांगौ आसोल गासिबो थैजोबसिगोनसै नामा जोंबो उफाय गैया भेक्सिनखौ नेनानै थानांगौ जाबाय गाबोन फुदनांसिगोन माथो रेसनाबो गैला बेनोथ'लै माथो गारियानो गाबोननिफ्राय स्ट्रंसिनसो होननाय खोनादों माबा रेड जन ना माबासोनो माथो बाय थाबायनामाबो थांनांगोन जारलासो जासिगोन बादि मोनबायलां आसोल न'आव थांना मालाय मा खालामहैगोन दे साननैसोनि गेजेराव फैफिनाबा बिदिनो न'आव एसे हेफाजाब हैसै मावनाय दांनायफ्राव माथो जोंनि गामि खाथियाव मोनदों नोंलै आसोल सानै मारै जागोन जाखो न'आव थांनानै साननैसोनि गेजेराव फैफिनथारनांगोनलै जाबाय आसोल थौ रुमा मारैनो बावगोन दै बोथोराबो गरमथार जा दै गांबाय आं थां दै लायदो थां हा बाफा सफैबाय माजों फैखो फैबाय आफा लामायाव गंसे खुनुरुखुम मुवा बेसाद रोगाग्रा गारि लोगो मोनदोंमोन बेजोंनो फैबाय आयौ आफा सफैबाय आर बेहा बेखौनो सिरिसे सोंबावबाय आयै हाब आफा गारि बन्द'आव माजों फैखो नोंलाय खुनुरुखुम लामायाव माल रोगाग्रा गारि गंसे लोगो मोनदोंमोन बेजों फैबाय आं सफैबाय आदा औ नानि फिसा सफैबाय आदा जाग्रा लाबोआखै जाग्रालै बियो दखान साफा बन्द'जोब आंबा लामायाव माल रोगाग्रा गारिजोंसो फैफालाबायदों बे लकडाउनाव जाग्रा मोनो आया बावदों सरि आदा दे जाबाय दे दे जाबाय गानस्लायथां फिसा
जारलासो जासिगोन बे लकडाउननि समाव मैगं थाइगं मुवा बेसाद रां रुफा गासिनिबो आंखाल जासिगोन बे न'नि बारिफोरखौनो हाग्रा बंग्रा एवस्रांनानै आबादसो मावनांसिगोन उफाय गैला नङाबा औ आफा सानैजों जयैनो आबाद मावसै दे औ मावनांखासिगोनथ' आफा नङाबा जेबो उफायानो गैखाला मावनायाथ' मावगोन आंबो बेखौनो मावनो सानदों ओमफ्राय मोसौ मोसाफ्रासो दिगदार खालामगोन नामा बेखौसो एसे जिंगा सिदों आङो औ बेबो मोनसे जारला बेनोथ' जारलाया मोसौफोरखौनो खाथारला दाना मानसिफोरा हगारजोबथारोसो दे जिखुनु जाया मा जायो जाथोंसै गाबोननिफ्राय आबादखौ मावनाय नायसै दे बिदिब्ला नोंस्रा रायज्लायबाय थाथ'दो आं ओंखाम ओंख्रि संहैसै दे थाब थाब संदो आंबो दसे गोलांला हैसैसो नों आं लजिङाव थानाय समाव मा खालामनानै थाया बेबायदिनो बिमाजों खामानि मावनानै एसे हेल्प होफाबाय जों फैनायानो जाबावनायसो नङामोन लकडाउननि बे लजिंनि फिस होनांगौखायसो फैसाया गैला नालाय बेखौसो लांफैब्रबदोंमोन जों बे आं लजिङाव थानाय समावनो गुबुनजों थाङोबा माथो जायोमोन नै नोंखौ लजिंनिफ्राय फैनानै दिनैसो बेरायफैनो मोनबाय मालाबानो मिथिंगानि महरा जा समायना जानानै दङ औ आंबो नों फैनानै दिनैसो बेरायफैनो मोन्दों नङाबाथ' न'आवनो थाबाय थानांगौमोन जाम्बिबाय हनै बैखौ नाहरलाय मा जिनिस बबे मा जिनिस बोरो दैया जोबोद समायना ना माला बेबायदि जाखोथाय दिनै नों फैनानैसो बिदि नुफैबाय औ आंबो आन्दायलायफैबायसो जा समायना साजायखाबाय दा न'आवबो नागिरलायगोन थांसैथ' औ थोदो हे सोर जोलाव दिनै मोसौ गना फैलायखैलै जाला हे गैला नाय दङ नै मोसौआ जाजोब्बाय बियो है बे सालाखौ आथिङाव होथारनाङो ओइ साला है ओइ राखेब आंनि मोसौखौ मा आथिं फैनो हरा नोङो हो ओइ राखेब बायह्रायाव ओंखारबो आंनि मोसौखौ मा आथिं फैनो हरा नों आंनो रां नांसिगौ हामा जाफैलाबायखो बे थिंगुनालाय र' नायनां जानो मा जाफैलाबायखो बेबा आयु मा जाफैलाबायखो बेबा थ' नायनि थौ ओइ बेथा आंनि मोसौखौ मा आथिं फैनो हरा नों आंनि मोसौनि दाम नांसिगौ मोसौ मोसौआ नोंनिसोमोन आंनि गयखौ सिफायना होलांजोबबावदों आरो नोंनो फैसा नांबावगौ नायलाय नोङो बेटा नायलाय गया फांबैसे सिफायना गालांदों होमबा आंनोबो बे गय बायनायनि दामखौ होलांनांगोनलै नोङो आं मिथियालै आंनो मोसौ फैसाखौ नांसिगौ नङाबा नोंखौ गावफोरा केस होगोन आं गावबुरानो नालिसोनो नोंनासो मोसौआ बे आंनि गयखौ सिफायना गालांदों दा आरो गावबुरानो केस होनो नोङो ओइ नोंखौथ' दानना गालांगोन बेथा आंखौ दानना गालांदों हागोननो फैलाय नोंखौ मानियालां नोंखौ दानना गालांखागोन आं आयं माथो आयंसो फैदोंलाय फै ओरैजाय फैदो आयंआ मानोबा फैदोंमोन रादाबनिनो एसे खौरां लानो फैदोंमोन आयं
हनै माबा मानसियानो जानाय लोंनायबो थिग गैला उन्दुनाय थानायबो थिग गैला माबा हारसिंनो सिरि सिरि थाग्रासो जाबाय मा खालामबावनांगौथाय आयं आं बे जाथायनि थाखायनो गावखौनो दायनिगिरि बायदि मोनबाय नाथाय आं मा खालामनो आयं जाबाय दे आयं आंबो बुजिबाय नोंनि गोसोनि खोथाखौ आयं आं रादाबखौ थार गोसोजों मोजां मोनो आरो अरायसम मोजां मोनबाय थागोन बेनि जिउ सोरखियाव अरायसम थाफागोन जाबाय दे आयं आं बुजिबाय नों रादाबखौ थार गोसोजों मोजां मोननायनि गुमुरखौ नों गोसोखौ लोरबां दा खालाम रादाब आं नोंजों अरायसम दं रादाब आरो आं नोंजों अरायसम थाफाबाय थागोन रादाब प्लिज बेफोर जाबाय जानानै थांबाय सालि आरो जोंनि न'आवसो बेबायदि फैनो साफि फैलायबावदों नोङो बे न'निफ्राय ओंखारलां नों दानो साला अगियान फिफा जोलै फिसा आफानि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो You don't touch me. नोंसोर बायदि न'खरनि मानसि जेबो सोमोन्दो लानो गोसो गैला आङो प्लिज रादाब नों बिदि खालामनाङा आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो बेयाव मानो फैदों नोङो दिनैफ्राय आंनि मुङाव दालासिनो बिनिफ्राय दानो ओंखारलां रादाबा न'आव दंना आयं बियो गावनि रुमावनो उन्दुगासिनो दं आयं आगै नायनि बेफोरखौलाय मानो सुनांगौमोन आयं सुबाबो जागौमोन ना जेबो नङा दे आयं Bagian nama gaya
आं आदामोनाव थांनो हायो दे थांदो माबार बहाय थांनो ओंखारलांलायखो बे दैसाया लोगोनाव थांनो होननानै थांदों नों थगायाखैथ' बे दैसाजों राखेबनि फिसाज्लाजों थांलाय फैलायखौथ' आं मिथिबाय नाथाय राखेबा मानिनायनिफ्राय बिसिनि थांलाय फैलायखौ नुगासिनोखा आं जेबोसो बुङाखै नाथाय बे राखेबा मानिनायनिफ्राय मानिया खेबसे थांना रायज्लायहैजागौमोन ना बुंला नोंनि खोथा बेनोथ' मानिया खनसे थांना फैनायसै होमबालाय दैसा नों पार्टिखौ ना मानिगोनफा नों जोंनाव फैबाय थानायखौ आं बुंबानो मानिगोन बे नोमफायाथ' बहा मानिया जानो जाथायासो जोंनावसो जादोंना जों बुंबानो मानिगोन दे बियो हाथिंगौ नोंथां दिनैलाय मा आथिङाव बोलाबायखो नोंलाय बे सिगांनि जाथायफोरखौनो एसे रायज्लायनो फैदोंमोन आं थ' बिदिब्ला सिङाव रायज्लायसै बिदिबा फैदो फिसाफोर फैदो